किस सुपर डांसर के स्कोर सबसे कम है जिसे सुपर डांसर चैप्टर 5 से घर जाना पड़ेगा रिव्यू खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव सुपर डांसर चैप्टर 4 नि माखासे आपडेट लानानै फैलायबाय गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोयैया आरो गोबां बेस्तनि थाखाय हायाखैमोन आरो अब्लाबो आं नोंथांमोननि गेजेराव नैबे सुपर डांसर चैप्टर 5 नि जे आपडेट होनो नागिरदों दिनैसिम सुपर डांसर चैप्टर 5 नि जे सोलिबाय थानाय कम्पिटिशन बेयाव सानै एलिमिनेशन जाबाय आरो सोर जाखो आं नोंथांमोननो खोन्थागोन नैबे सप्तायावबो सासे एलिमिनेशन जाबाय बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लाइटआ एसे खम माने खोमसि आरोना अब्लाबो आं भिडिअखौ बानायबाय नोंथांमोनाथ' नुगासिनो सुपर डांसर चैप्टर 5 आव जोंनि बर'नि फिसा अपसारा बर' बिथाङाबो बाहागो लागासिनो अपसारा बर'आ मोजां पारफरमेन्स खालामनानै गोबां रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोननानै माने दासिमबो माने सेलेक्ट जागासिनो दङ दासिमबो 30 of 30 स्करखौ मोनगासिनो दङ जेबो प्रब्लेम जायाखै नाथाय नेक्स्ट उइकआवबो जे एलिमिनेशन जागोन बेयो सोर जागोन बेखौ रावबो मिथिया नाथाय नैबे सप्तायाव जे एलिमिनेशन जाबाय जाय सुपर डांसर चैप्टर 5 निफ्राय आउट जाबाय गासै सानै जाबाय आरो नैबे सप्तायाव जाय एलिमिनेशन जाबाय आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव ससे भिडिअ क्लिपखौ होगोन आरो मा नाम आं नोंथांमोननो फोरमायगोन बिल्कुल बिगिनिंग से लेके अब तक के जो स्कोर्स हैं उन्हें पूरी तरह से टोटल करके जो बाकियों से कम थारैनो नोंथांमोना नुनानै बुजिबाय बेहाय सप्तायाव जे एलिमिनेशन जानाय जा सुपर डांसर चैप्टर 5 निफ्राय जे आउट जाबाय बिथाङा गोबां मोजां पारफरमेन्स खालामोमोन गोबां अनसायजादोंमोन नाथाय गोबां स्करखौ खम मोननायनि थाखाय पार्सेन्ट खम मोननायनि थाखाय बिथाङा सुपर डांसर चैप्टर 5 निफ्राय आउट जाबाय बेनो जाहैबाय सांकिया बे सप्तायाव सुपर डांसर चैप्टर 5 निफ्राय आउट जाबाय गोबां नाजानाय थायो फाइनाल राउन्डसिम मोनहैनो विनार जानो नाथाय बबेबा समाव जाहैसयैयाव माने बेहाय गिदिर जाजफोर जाय जाजफोरा बिथांमोननि जे माखासे जे पारफरमेन्स खालामनायखौ बिराद नोजोर होयो आरो गुबुन आलासिफोर लेंहरो बिथांमोननि जे पारफरमेन्सखौ नायनो थाखाय सेलेक्ट खालामनो थाखाय गोबां स्ट्रागल खालामखांनायनि उनाव दाना फाइनाल ग्रेन्ड फाइनालिसिमबो मोनहैयासै बेफोरबायदि माने गोबां दुखु थायो नाजालांनांगोन बेफोरबायदि अब्ला नोंथांमोना जोंनि बर'नि फिसा अपसारा बर' बिथांखौ जुदि नोंथांमोना विनार जाजानो लुबैयोब्ला एलिमिनेशन जानायनिफ्राय बासायनो लुबैयोब्ला बा अपसारा बर'खौ आउट जाजानायनिफ्राय माने बासायनो लुबैयोब्ला नोंथांमोना अपसारा बर'खौ गोबां सापर्ट होनांगोन जाहाथे अपसारा बर'आ बर'नि फिसा जानानै सुपर डांसर चैप्टर 5 आव सुपरस्टार डांसार जाहैनो हायो विनार जानो हानायनि थाखाय नोंथांमोना गोबां सापर्ट खालाम अपसारा बर'नि थाखाय नोंसोर लाइक कमेन्ट शेयर खालामनांगोन गोबां बिनि फारसे नोंथांमोना नोजोर होनांगोन जोंनि बर'नि फिसाया जाहाथे सुपर डांसर चैप्टर 5 सनी टीवी एंटारटेनमेंट टेलिभिजननि जे श' बेवहाय बाहागो लानानै विनार जानो हायो आरो जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय नेक्स्ट जेनेरेशन इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे थुलुंगानाय लाबोनो हायो नैबे आपडेटखौनो आं होबाय आरो नेक्स्ट आपडेटआव आं नोंथांमोननो फोरमायगोन आरो जे फाइनाल राउन्डनि जे डेट बेखौबो फोसावबाय आं बेखौ नेक्स्ट भिडिअआव फोसावगोन आं नोंथांमोना भिडिअखौ नेनानै था नेक्स्ट आपडेटखौ नेनानै था नैबे जे आपडेटखौ आं नोंथांमोननो होबाय बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो अपसारा बर'नि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय